share खालामदो आरो like खालामदो दिनैनि भिडिअ'आनो एकदम इन्टारेस्टिं भिडिअ जागोन लोगोफोर अके थ' नोंथांमोना सिसि केमेराखौ ला दिसिनानै नायबाय थादो लोगोफोर थांनो नागिरदों दा गारिखौ स्टार्ट खालामबाय थादों बे जाबाय आब'जिनि दाख्लैबोथ' बिदिनो रायलायदोंमोन बे जाबाय गारि सालायग्रा untuk Malik बे जाबाय इउटुब मालिक प्लिज जोंनि भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय दा दिनैबो जोंनो भिडिअ बनायदो बे इउटुबनि मालिकआ बनायथ'वाखै बे गारि सालायदो हनै गारियानो माबासो इउटुबाव मोननाय गारिसो बायदों बियो दा जों थांनो नागिरदों जों थांबाय थादों दा गारि सालायबाय थादों नाजाराया बे इमान मोजां जासिगोन दिनै दा अखाबो हाबाय थादों Ini last dah? Ini last dah? Oh kurma. Oh kurma. Oh kurmi. Pace.
जोंबो खावसे दङ। दिनै जांख्रा। ओइ माइ गायनो फैग्राफोरा बेयाव मानो जिरायना थाखा? आरे ओ चौहान हेलौ लोगोफोर, नोंथांमोना जुदि बिथांनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला एल'नानै थुब्रेजोबनानै होदो आरो गाइसमोन। जाबाय, बाय बाय। हाल जांख्रानि माइ गायनो मोननानै बोरै मोनदों? ओंखाम माइब्रा मोनजानानै मोजां मोनदों? ए Hah? Dahil akan berada here. Bawa langnang ganda. Pila dia, ini cuma begini.
लागायजाबाय आसोलाबो बिखुनजोजों नै हाब्रु लागायग्राया बेनो नायना फानै ओइ लोगोफोर नोंसोर बिखुनजोफोरजों फोरोंजाबनो मोनदों ना मोनाखै नै आंहा मोनदों जोंहा दिनै माइया गायनानै जोबथा आगानफोर फैबाय लोगोफोर ओरै नायलांदो फुनलायलाय नै मालिकआ नायदों ओ दयाल hey mo장 gain reng mati nasi apa? Nah, alay aku pun cuma ngakai nasi pun jawab mereka. Nanti lebih kau ayah, ambil buru kau nih, Dubai, malah ambil buru na. Wah. 구비나가 네 왜 고픈 네 분 왜 부르고 에다 보이나라 하나 아이 보이나가 브라 잡아 모खाङाव फुननाङा जाबाय
आथिं आखाइ सुदों बेलाय आंनाव फुनला नांला दै र' फाग्लि बोरै मोनखो आब' मोजां मोनबाय थानानै गोजोनबाय धन्यबाद बोरमा खाजि मोनजागोन होननानै रंजाबोदों जों धन्यबाद बोरमा खाजि माइ गायखांना बोरै मोनखो बाजै बहुद मोजां मोनबाय मेंबायबो दा नै जोङो साहा लोंनो फैबाय बेदर खाजिजों दसे उनाव बेदर खाजि जानाय नुसिगोन माखासेयालाय बोरो खुसि मोनदों नङा माइ गायै गायै इसिग्राब